दा सारायाबो दुंखाबायानो नोंथांमोना नायलांबाय थादो बिदिब्ला दिनैहायनि ब्लगखौ गोदो जाथ'दों मालाय जानो मिन्थिया बिराद खोन्थानाय बयनो ओंखाम संनो दोफैदो मालाय बाय बाय बयनिसिमबो बाय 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 माबायदि मानसिला खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो दिनैहायनि भिडिअआ दिनैहाय माने जोंहा साम' ओंख्रि जागोन आरोना बिराद गोबावनि उनाव दिनैसो जागोन आंनाथ' हाजोना जि आथुर जागासिनो आंखौ रायगासिनो आरो ओमफ्राय आंहा आरो सानफ्रामबो भिडिअ बानायखाग्रा नालाय ओमफ्राय दिनैहायबो नोंथांमोनजों शेयार खालामलायनोसै ओमफ्राय बेहा साम' ओंख्रिखाय दिनै जि आथुर दंखलनिफ्रायनो रायहरगासिनो आंखौ ओमफ्राय नै माने सायनानै पुरा मोजांनो सुनानै लाखाबाय आरोना बेखौ संबानो जासिगोन नै रेडि जाबाय साम'जों आलुजोंसो दै माने सबाय जानोबा दोंनो ओंखायनो माने आलुजोंसो संनो नागिरदों आरोना बे पुरा हुनानै बेसेबा साफा खालामनानै लाबाय आरोना बेखौ दा सारायाबो दुंखाबायानो नोंथांमोना नायलांबाय थादो बिदिब्ला दिनैहायनि ब्लगखौ साम' ओंख्रि बिराद गोबावनि उनाव ओइनो फैबाय आंना हाजबेन्डआ जि रायगासिनो आंखौनो बिराद रायबाय दिनै थाब मोनजायैनि माने साम' ओंख्रिखाय थाब जाथारनांगौनो ओमफ्राय नायलांदो बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम सामब्रामखौ हरबाय आरोना ओमफ्राय बिथिंजा आलुखौबो हानानै रेडि खालामना लाखाबाय बिथिंजा साम'आबो रेडि ओमफ्राय मस्ला मस्लि गासिबो देखाजोबना लाबाय आरोना ओमफ्राय नै बिथिंजा आंना हाजबेन्डआ खांख्राइ सावदोंमोन आरोना नै ओमफ्राय देबाय आरोना देखांबाय दायो बेखौनो माखा गारि नांसिगोन ओमफ्राय नै बिथिंजा खांख्राइ बाथोना जि टेस्टि मोदोमखाबाय दिनैसो बिराद गोबावनि उनाव खांख्राइ बाथोन साम' ओंख्रै ओमफ्राय बिथिंजा मा दङ बिथिंजा नै फुंनि ओंखाम आरोना बेयो साम'खौ हरबाय आरोना बांद्राय बुरजा मानसिनि नङा दिनैहाय साबेसे जागोन र' जानाया साब्रै साबा सयजनसो जागोन दिनैहाय आलासिबो दं नालाय सयजन ना सयजन हालदै ओमफ्राय संख्रि हरखाबाय आरोना साम' एवनायाव आं फारसे आखाइजों लानानै फारसे आखाइजों मबाइल हमना एरनो रोंथारा गोलैजानो गियो आङो थेवबाबो एरनोसै दे बाराद्राय फारसेनिफ्राय लानो हायासै आरोना आङो साम'खौ माने एवफ्रामनानै मोजां एवनानै माने खांना दोनबाय आरोना ओमफ्राय बिथिंजा दायो आलुखौ हरबाय ओमफ्राय गोदौगासिनो आलुखौ एफ्लेनानैसो ओमफ्राय हरगोन आरोना साम'खौ जि मोजां सल' दामगासिनो आंना हाजबेन्डआ आं बिराद मोजां खोनायो बे सल'खौ आब' मिथिनि आं बे सल'खौ दामबानो माने मोसानो लुगैयो मानोबा मिथिया माबा बोरैबा गोमो नुलायबाय नै दिनैबो भिडिअखौ आंनिखौ ओमफ्राय बिराद बुरजा जिबो सुदोंमोन आङो दिनैहाय जिखौ बेलथायहैग्रोनोसै आङो ओंख्रिया गोदौबाय थाथोंसै साम'खौथ' हरथ'वाखै नालाय एवफ्रामनानै दोनबाय आरोना ओमफ्राय दायो आलुखौ गोदौनो होगासिनो मोजाङै एवनानै दै होबाय आरोना बेखौबो ओमफ्राय र' आं दायो जिखौ बेलथायना फैग्रोनोसै जि गोसा दामखादों आंना हाजबेन्डआ सल'खौ ओमफ्राय बारा खोनाबांलायाखै खोमा आंनि रायलायनायखौ आब' मिथिनि सल'आ एलबामाबो ओरैबायदि मोजां जाखादो ओमफ्राय सल'खौबो बिराद मोजां खोनाखायो आङो नोंथांमोना सोर मोजां मोनो कमेन्ट खालामना खोन्थादे आंनो आं बिराद मोजां खोनायो बे सल'खौ आब'नि भइसआ बुंनोनो नांला आरो ओरैबायदि मोजां जाखादों सान्दुङानो गैला रानबावगोन ना बे दिनै एसे नांबावगौ राननो नैथ' रानथाराखै गिसिथार ओमफ्राय बेखौ दा आलुखौ सानांगोन नालाय ओमफ्राय हरथ'वाखै आरो साम'खौ एवफ्रामनाल' दोनबाय नै साम'आ एवखांना दोनबाय आरोना दा हरसिगोन ओंख्रिया गोदौगासिनो दङ नै बे हरनि नामोन आरोना
ओंखामबो जानना खाबाय साम'खौ हरबाय खोबदो मोजाङै गोदौथोंसै ग्लब ग्लबनो बिराद गोबाव गोदौखाबाय आरोना दैया बिराद बुरजामोन सारायसे मोनबाबो जायो ओमफ्राय दा रानबाय नै ओमफ्राय गंगार मस्ला हरबाय ना दा जानांसिगौल' होनबानो जायो एसे गुसु जानो होनांगोन रानजोब्बाय आरोना नै सारायसेमोन दैया बरिया मोदोमखाबाय गंगार मस्लाखौ हरनाय लोगो लोगोनो मोनबाय आरोना लोगोफोर साम' ओंख्रिया दाना हासबेन्डखौ खोन्थाहैनोसै आङो बिराद रागा जोंगासिनो ना बेयो आंखौ दिनैहाय र' साखिनायनो होनांगोन बेखौनो आंखौ जि रायबाय दिनै आयौ मा होनो ओंख्रि थाब थाब सङिनि थाब थाब जायिनि जानो हादों एसेबां ओंख्रि गोथाव जादोंना जायाखै सबाइ संबा साबसिन जागौमोन ना ओमफ्राय लाइटआ मोजां नाङा रिं लाइटखौबो लगायस्लाबबाय थाया ओरैनो लाबोना दोनगारनाय जाबाय आं रिं लाइटखौ नायनाय नोंखौथ' माबायदि नुदों गोसोम गस्ला गाननायजों गोसोम फिनसो नुदों जानो मिन्थिया बिराद खोन्थानाय दहायनो ओंखाम संनो दोनफैदों आरो गिनानैसो थैगोन मानसिफोरा दानो ओंखामफोरा लाबोबाय थाबाय दानो माखौबा रागा जोंला बायदो गासिबो जमा जानोसै आरो ओमफ्राय नै बिथिंजा आलासि अ खांख्राइ बाथोना नोंना नै माबा जाजोब्बाय दैया माबाया ओंख्रि रोसिया फैजोब्बाय आलासिया जोंहा ना नङा ओइ टेबोलानो गोजौ गाहाय जाना दंना इनि थाखायनो जादों नैथिंजा गोजौ जाना दंना साम'आ खननै संजायोनो लोगोफोर ओमफ्राय होमबा बेखौ जाखोना खोमा आरो संफिनगोन नामा खनसे सोर जागोन बेखौलाय ओमफ्राय आंहाबो जानो लुगैबाय आं जानोसै नामा नैथिंजा जनानै जानोसै आंबो दे ओमफ्राय मायाबो जाबाय माया नैथिंजा जागासिनो दङ फेनाव जेबो नांला नोंनो नांलाय होनोसै नांखानबाय सिनिखिनिखौ जाथ'वाखै नांगौ सब नांखाजोबो ना टेस्टि जाखादों रोसियाव रांबो ना रोसिखौ रोसिखौ नांगौ ना रोसिल' ओंखामखौ लाबोनो सङाखैमोन जों फैनाय नामा Semani. Kita lihat nanti ya dia kan ada mata rusian gila lainnya sih ngisi nangla. Nangla. Kamu nangla? Kamu nangla. Siapa bay? Mereka kan berapa tunggu mana sini mulai? Lepas kan? Elado. Dia. Hei, kamu tuh dia kerja sama mungkin kayak gini. संफिनबावलाय दिनै लोगोफोर जोंहा ओंखामखौ मिथिगोन ना थैनि थाखाय मोनसे बाय उसेला गासिबो जाखांजोब्बाय बाबायाल'सै आरोना बाबानो संबाय बेखौ बाबाया माबा खामानि मावगासिनो ओमफ्राय दा खामानि जोबबासो जायोनो नोंनावलाय मा दङ साम' ओंख्रि बन्द' खालामबाय आं नोंना आइ ओंखारनाय खालामबाय नै दावदै जानानै थादों दावदै माखा जाबायना सानैबो ओमफ्राय गोगोम जाबाय साम' ओंख्रिखौ ओंखाम थोलायै बाबानो संफिननासो दोननांबाय आरोना ओमफ्राय दायो बे सकआव थांनो ओंखारबाय आंबो थांनो नागिरदों आंबो दख'ना आरि गानहैनांसिगोन ओमफ्राय मालायनो थांनोलाय मालायनो थांनोनो देलायग्रा माबा जोबनानै दङ माबा माबि मोखाङाव फोनग्रा क्रिम ओमफ्राय मा होनो
आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै बांद्राय मोजां जायासै खोमा ओमफ्राय नोंबो रागा जोंबाय थाबाय बा ब्लगखौनो मोजाङै लायासै दासो जोबनायाव माखौबा फैफ्लादो ओमफ्राय नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो कमेन्टआव खोन्थाहर आरो एसे गुसुं जाबाय खोमा भिडिअआ होमबाबो नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनसिगोन नोंथांमोनखौ नेनानै थादो नेक्स्ट भिडिअखौ ओमफ्राय सेटलायावहा मानसि बुरजा दङ आरोना आलासिफोरबो ओमफ्राय आरो गासिबो मामोनाबो दंजोबो ओंखायनो जों बेयाव लाफैबाय आं बेखिनि जायगाखौ भिडिअ लानो जि मोजां मोनखायो नै माने जोंहानाव बिदि बिबार खायमा खायमा दंना इदि इखिनियाव पुरा लाइनसे इदि दंना लामायाव ओमफ्राय आं मोजां मोनो आरोना इखिनियाव भिडिअ लाबाय थानो ओमफ्राय जों गाबाय रागाया जोंगायाखै आं सबाव थांसै मम' लाबखा आंनो लाबालै बेखिनियानो बाय बाय बयनिसिमबो बाय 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 माबायदि मानसिलाय बाय बाय लोगोफोर